रायजोफोरनै एकदम गाद्रा गुद्रा बेकग्राउन्ड माने बेकग्राउन्डआनो माने बुंनांला आरोखि ना नोंथांमोनहा मा सानो बेथ' उननि बाथ्रासै लेकिन सानसे समाव क्लियार खालामनानै लागोन आरोना माने बेकग्राउन्डखौ थ' आङो भिडिअ ओंखारबोलायबाय रायजोफोर माने टाइगार अफ बिटिआर माने फेसबुक पेजआवहाय मोनसे पस्ट होदों जे अनिल मोननि सोमोन्दै बर' फिल्म सर्ट भिडिअ खालामग्राफोरनि थाखाय थ' रायजोफोर नोंथांमोनहा गोबांथार भाइराल जानायखौ नुखाबाय ससियेल मिडियाआवहाय ओमफ्राय थिग बेखौनो माने बुंनायखौ प्रुफ नुनानै भाइराल जानायखौ प्रुफ नुनानैसो आंबो बे भिडिअखौ लाबोदों दै नोंथांमोनहा भिडिअखौ नायलां मिनुगुरियाव औ दसे थांदों सोरनाव फैया बाजिमोन माजों फैया माजों फैया दादाजों थांदों हा दादाजों थांदोंलाय बाइकजोंहाय फंबा न'आवथाय नङा जाबाय माबासो ए नङालाय गोदाव सोरावनो हा गोदाव सोरावनो थायो नङा हिनजावफोरखौ फोथायजाथारा ए गिलायलाङो आं ओमफ्राय दा मा खालामनांगौ नोंनिबा आंलाय मा मिथिगौ आंलाय मा मिथिगौ मिथिगौ नामा हाब दिनैसो आंजों फन रायलायबायलै नोङो नङाबा एसएमएसल' गेलेलाबायो गावनो हरा गावनो हमा आं एखमबा बेस्थ' थायोना ओंखायनो जोब्बाय ओरै माबाबा ओरै गाज्रि मोनो ना मानसिफ्रा फन रायलायबाय थाबा ओंखायनो जोबथ'वाखैलै बिराद थिगैनो दंखायोना गोजौना नोंलाय खाथ्रा दं मोजाङै खाथ्रा दंखायो मोजाङै माबायाव दंना एसे बेसे गोलाव गोलाव ना गुसुं गुसुं आराम नुयो होनदां बिदिबा गिबियावनो खुलुमबाय रायजोफोर आरो नै फिन खनसेबाव नोंथांमोनखौ आंनि रेंहा बड' चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लालायबाय रायजोफोर नै रायजोफोर आङो दिनैबो माने नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे ब्लग लानानै फैदोंलाय जे नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै आं गोबांथार माने मिजिं थिनानै दोनबाय ओमफ्राय जोबथारनायाव भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंबा मोनसे लाइक खालामनानै गालांदो ओमफ्राय नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला प्लिज अननानै भिडिअखौ नायना ओरैनो दागारलां साबस्क्राइब खालामलां बै चेनेलखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोसे बेल आइकनखौ प्रेस खालामनानै अलाव होनानै लादो जेन' बेबायदि सानफ्रोमबोनि आंनि भिडिअ हगारनाया नोंथांनाव आपडेट जानाय बायदि आरो नोंथाङा नुनाय बायदि थ' रायजोफोर आं गोबाव खालामलिया बिदिबा भिडिअ थांदिनि थौ नंगौ रायजोफोर थारैनो दिनैहाय माने ससियेल मिडियाआव गोबांथार भाइराल जादों नोंथांमोनहाबो नुखाबाय फेसबुक पेजआव ससियेल मिडियाआव गोबां इउटुबफ्राव माने बे बुस्थुखौ आपल'ड खालामना होदों ओमफ्राय भाइराल माने बेखौनो जोङो भाइराल बुंनांसिगोन आरोना दा बुंनो थाङोब्ला दा जोंनि बड'लेण्ड हालामाव समाज फोसाबनायनि नामावहाय माने गोबां गाज्रि खामानिफ्रा सिङाव जाखोमानानै दं नामा रायजोफोर दा मेन सोंथिया रायजोफोरनाव बेसो जानानै दं दिनैनि बे रेकर्डिंखौथ' नोंथांमोनहाबो खोनाखाबाय जे आङो दासो बावैसो सिगाङाव नोंथांमोननो एसे ससेब्लाबो रेकर्डिंनि क्लिप नोंथांमोननो आं खोनासंहोदोंमोन नोंथांमोनहा बे रेकर्डिंखौ खोनानानै माबायदि मोनदों आंथ' बुंनो सानो समाज फोसाबनायनि नामावहाय माने थाखा फैसा जानायजों बर'फोरनावहाय थाखा फैसा जानायजों खामायनायजों लोगोसे माने गाज्रि खामानिया गोबांथार माने सन्देरगासिनो दङ दिनै बर'नि कालसार हिसाबै जोंना भिडिअ खालामो फिल्म इन्डास्ट्रिस दं आरो ओरै नै जोंना दासो रेकर्डिंआव नोंथांमोनहा प्रुफखौनो मोनबाय जाय बिथांमोनहा दा सर्ट भिडिअआव नोगोद भाइराल जानानै दङ सर्ट भिडिअ खालामबाय थायो दिनै बेबोथ' मोनसे गावनिनो कालसारखौ लानानै गावनि कालसारखौनो डेभेलप खालामनाय खामानिमोन दिनै बेबायदि खामानि मावनायाव बेबायदि खामानिनि सिङावहाय जोङो नुयो मोजां गैया नामा माने मोजां बुस्थुआ जाया नामा रायजोफोर
सोंनांगौआ बेसो जाबाय दिनैहाय जुदि बेफोरबायदि रेकर्डिंखौ जोङो खोनायोब्लाथ' निस्सय जोङो सन्देह खालामनो हायो पुरा डाउट खालामनो हायो नंगौ बे बुस्थुआ सिङाव जामारो ना माथो बिदिलाय दिनै जोङो बेखौसो बुंनांगोन दिनै बड'लेण्ड अफ बिटिआर ना मा बे फेसबुक पेजावहाय लिरनाय नुदों जिखुनु जाया नोंसोर भिडिअ क्लिपाव नुखाबाय नायदो नै आं देखायदों थ' बाव लिरदों माने सर्ट भिडिअ गाग्राफोरा बेलसा लायै लायै रायजोफोरजों होसो जासिगोन एसेल' गिदिर बाथ्रा नङा बेयो खिन्थु मिथिबाय नोंगौ निस्सय सैथोनि सिङाव गाज्रिया मालाबाबो थाखोमानो हाया सानसेब्लाबो बे गाज्रिया सिखांगोन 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 हमजाथारगोन कि हमजाथारगोन आरो बेयो ना सानबैसे बारग'नो दिनै सैथोनि गेजेराव बे गाज्रि थुआ थाखोमानो हानायनि राहा गैया रायजोफोर सानसेब्लाबो हमजाखागोन थिग फाइनालि दिनैहाय बे बाथ्रायानो जाफुंखो ना माखो समाज फोसाबनायनि गेजेरावहाय समाज फोसाबनायनि मुङावहाय बैफोर बिजनेसा जायोना माथो जाखो मा जोङो दिनैहाय मा भाइराल नुनो मोनखो मा रेकर्डिं जों खोनानो मोनखो दिनैहाय नोंथांमोनहाथ' खोनाखाबाय सोरनि भइसयै रेकर्डिं जादों बे रेकर्डिंआव रायलायनाया सोरनि भइसमोन आङो डाइरेक्ट बुंला नोंथांमोनहाबो आवाजखौ मिथिखाबाय हमनो हाखाबाय सोर बाथ्राया सैथो ना मा सैथोब्ला खिन्थु बेलसा लानानै होसोजागोन दै सैथोब्ला बे बाथ्राया जुदि सैथोब्ला बेलसा लानानै निस्सय होसोजागोन रायजोफोरजों दिनै एबसु दं गोबांथार माने जोंना बर' बिजोंखौ फोसाबनो थाखाय गोबांथार माने पार्टिफोर दं दिनै बुंनो थाङोब्ला एबसुआबो आखायाव लागोन बे बुस्थुखौ आरो लानांगोनबो बिजोंखौ फोसाबनायनि गेजेरावहाय मुङावहाय बे बुस्थुआ जादोंना मादों दिनै एबसुआबो बेखौ इनकुवारि खालामनांगोन बर'नि गेजेराव जाहाथे बेफोरबायदि खामानिया दाजाथों होननानै सिगांनिफ्रायनो जे एक्स-एनडिबिफ्रा हमबोगासिनो दं अफायबा माबा देहा फालांगि खालामनाय अफायबा माबा ड्राग्स फाननाय अफायबा माबा हनै हेन-थेन नाना रोखोमखौ बे बुस्थुखौ सोरबा सिखाव खालामनाय सोरबा माने डाकाइट खालामनाय सोरबा माने बेमारिफोरखौ थाखा थगाय जानाय बेफोरबायदि बुस्थुखौ माने जोंनि एक्स-एनडिबिनिफ्रायबो गोबांथार मानसिया माने सिङाव खायदा लायै लायै हमबोगासिनो दं दा ओरैनो भाइराल जानाय हिसाबै नैबे बुस्थुआव आं बुङो नोंगौ थारैनो सर्ट भिडिअ गाग्राफ्रा गोबां दं हयथ' गासिनिबो भुल नङा जानो हागौ खिन्थु सर्ट भिडिअ गाग्रा होननानै बुङोब्ला बयनावबो नाङो दै बयनावबो नाङो दा बुंनांगौआ बेनो सर्ट भिडिअ गाग्राफ्रा सासे मानसिया बे बुस्थुखौ मावब्ला गासिबनावबो नांखागोन आरो गासैखौबो माने रायजो राजाफोरनाव फोथायनाय फैनाय नङा गासिबो बेफोर रोखोमनि खामानिखौ मावो नामा होननाय बाथ्राया माने रायजो राजाफोरनाव सन्देह थायो दिनै एसेराब माने बेबायदि पस्ट ओंखारदों गोबांथार माने अनिलबो पस्ट होदों सुबर्न होदों दैदेन होदों गावबागाव पस्ट नोंथांमोनहा नुखाबाय हनै थ' रायजोफोर नोंथांमोनहा मा सानो भिडिअआथ' गोबां भाइराल जानानै थांबाय दिनै जाय बिब्तिनि मुङावहाय माने बड'लेण्ड अफ बिटिआरआ माने फेसबुक पेजावहाय पार्सनेल हिसाबै होदों बे बुस्थुखौ माने बिथाङा केस फाइल खालामनोबो नागिरदों नामानो थ' केस खालाम मा खालाम बेथ' गावनि मेटार जाहैबाय खिन्थु फेसबुक पेजाव होनाय मोनसे बुस्थुआ भाइराल जादों बे बुस्थुआ जुदि सिङाव जुदि सैथोब्ला बिसार खालामनानै सिङाव जुदि सैथो जायोब्ला बे बाथ्राया जुदि सायाव बेरखाङोब्ला सैथो हिसाबै थ' निस्सय रायजो राजाफोरजों बेलसा लानानै होसोजायैनि बाथ्रा नङा होसोजागोन थिग बे खोथाखौ साननानै ला आरोखि ना दिनै रेकर्डिंआवबो खोनानो मोनबाय थ' नंगौ नङा बे उननि बाथ्रा बेखौथ' उनावहाय जाज खालामबासो मिथिगोन बेखौ जोङो बुंनानै लाब गैया जों नेनानै थागोन बाथ्राया सैथो नामा खिन्थु जोंबो सानो सर्ट भिडिअ फुल भिडिअ जों सानो जोंनि बर'नि गाननाय जोमनाय राव हारिमुवा गोजौ लेभेलाव थांनांगौ बेफोरबायदिजोंनो माने जोंना गोजौ लेभेलाव थांनांगौ थ' जोङो बेखौ हास्थायो नाथाय बेनि गेजेराव जोङो बेफोरबायदि गाज्रि खामानिया बा जोंनि दा इयुन जेनेरेसननि जे बर' लाइमोनफ्रा सेंग्रा सिख्लाफ्रा जेन' गाज्रि जाथों जों बेखौ खिन्थु हास्थाया
जों बेखौ हास्थाया, जों बेखौसो हास्थायो जे इयुन जेनेरेसननि दानिफ्रायनो देरबोनाय लाइमोन जे बर' जोहोलाव जोहोलावजोफ्रा सेंग्रा आरो सिख्लाफोरा निस्सय नंगौ जोंनि बर'लेण्डनि बर' रावखौ बर'नि गाननाय जोमनायफोरखौ डेभेलपआव लांनो थांगासिनो दं। शर्ट भिडिअनि थ्रुयैनो, लं भिडिअनि थ्रुयैनो बा माबा मोनसे ससियेल मिडियानि थ्रुयैनो जों बेखौसो टारगेट खालामोमोन। नाथाय दिनै फैयै फैयै जोङो मा खोनानो मोनखो, आंनिफ्राय मोनसेल' बाथ्रा आरोखि आं सानहरदों, माने आं नुहुरदों आरो आङो बे बाथ्राखौनो बुंगोन, जुदि बड'लेण्ड अफ बिटिआरनि फेसबुक पेजाव होनाय बाथ्राया सैथोब्ला गनाय नङा, सैथोब्ला गनाय नङा आरोखि ना। बेलसाखौथ' बाद हो, मा जागोनथाय बे उननिसो बाथ्रा। सारा बर' रायजो राजाफ्रानो जोंनि बड'लेण्डआवहाय जेसेबांनाखि शर्ट भिडिअ गाग्रा जोंनि मथा मथि कालसार, जोंनि कालसार बर'नि हारिमु जाथिनि हारिमु कालसार दिन्थिफुंग्रा मालाबाबो जोङो भुल बुजिया, गोरोन्थि सानामोन। नाथाय बे भाइराल जानाय बुस्थुआ सैथोब्ला नोंथांमोना साननानै लादो आरोखि ना, रायजो राजाफोरनि गेजेराव ओंखारनो हागोन ना हाया बे बुस्थुखौ नोंथांमोना सानदो। खिन्थु सैथोब्लासो होनदों दै आङो सैथोब्लासो होनदों आरो आङो रावखौबो सोंखारिनो थाङाखै। बाथ्राया सैथोब्ला बारग'नांगौनि राहाखौ आङो नुहुराखै रायजोफोर। आरो जाय नोंथांमोन फेसबुक पेजाव बेबायदि लिरजादों, नोंथांमोनहाबो मोजां सिन्था धारना खालामनानै मा जानांगौ मा जाहैगोन बेखौ नोंथांमोनहाबो मोजां सिन्था खालाम। आरो मा बुंफ्लांखो आरो मा बुंदों नंगौना नङा बे उननि बाथ्रा। खिन्थु सारा रायजो राजाया बे भिडिअआ भाइराल जाबाय, सारा रायजो राजाया खिन्थु नेगोन, माबा मोनसे बिसारखौ नोंथांमोननियाव नेगोन। आरो जुदि फल्सब्ला बेथ' चलो गोजाननि बाथ्रासै, जों बेखौ माने थ' रायजोफोर गुसुं भिडिअआ बेनोमोन। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मा रोखोम मोजां मोनदों, ओमफ्राय बे कल रेकर्डनि सायावहाय कमेन्ट खालाम। बाथ्राफ्रा अबेसिम सैथो नोंथांमोनहाबो सालिजारि खालाम, ओमफ्राय नंगौना नङा। आरो बेफोरखौ फिननायफोरखौ मोनब्ला आंनि चेनेलावबो कमेन्ट खालाम, जेन' जाहाथे आंबो आंनि चेनेलनि थ्रुयै, आंनि माने भिडिअनि थ्रुयै आङो क्लियारिफिकेसनखौ होनो हायो। थ' रायजोफोर गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। बाय बाय, थेंक इउ।